हेलो लोगोफोर आंनि बे बड स्मार्ट टेक्नोलॉजी चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। लोगोफोर दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे मोजां आरो गोदान भिडिअ लानानै फैदों जेरावनोखि आं नोंथांमोननो बेयाव फोरमायगोन जे आसाम डाइरेक्ट रिक्वायरमेन्ट न्यू वैकेंसी 2023 नोटिफिकेशन आउट जादों जितु ग्रेड 3 आरो ग्रेड 4 टोटेल 12,600 पोस्ट दं। जुदि नोंथाङा क्लास 8 निफ्राय लानानै क्लास 10, 12 बा ITI नोंथाङा जेसेबांखिनि डिग्री दङ नोंथाङा गोसोबायदि एप्लाइ खालामनो हागोन। बिनि डिटेल्सखौ आं नोंथांमोननो सिगाङाव खिन्थाग्रोजोबगोन माब्रैहाय बिनि रिक्वायरमेन्टआ मा डिटेल्सआ मा बोरै बेसेबां ग्रेड 3 ना बेसेबां पोस्ट दङ, ग्रेड 4 ना बेसेबां पोस्ट दङ, एज लिमिटआ मा जानांगोन, अनलाइनाव माब्रैहाय बेखौ खालामनायनि प्रसेस ना अफलाइन प्रसेस बिनि डिटेलै आं नोंथांमोननो खिन्थागोन। अके, अब्ला नोंथांमोना भिडिअखौ फार्स्टनिफ्राय लानानै जोबजासिम नायलांगोन होननानै आं आसा खालामो। गोबाङानो मिथियो जे आसाम डाइरेक्ट रिक्वायरमेन्टनि भेकेन्सिनि जिथु नटिफिकेशन आउट जादों जेरावनोखि जोंना नभेम्बरनिफ्राय जादों 10 नभेम्बरनिफ्राय ओमफ्राय 29 डिसेम्बरसिम लास्ट डेट बे डिसेम्बर मास मोनसे दंबावो। बिनि गेजेराव नोंथाङा एप्लाइ खालामनो हागोन आरो जाय बिथांमोना अलरेडि बिनि वेबसाइट लिंकखौ अलरेडि मिन्थिखादों अब्ला बिथांमोना आरो गोबाङानो एप्लाइ खालामगासिनो। लास्ट नैबे डिसेम्बर मास 29 डिसेम्बरसिम दङ, गोबाङानो एप्लाइ खालामदों आरो गोबाङानो माने बेखौ मिन्थियाखै जानांगौ। बेनिखायनो बे भिडिअनि गेजेरजों मिन्थियैफ्राबो मिन्थिदों होननानै आं बे नोंथांमोननि सिगाङाव बे भिडिअखौ लाबोनाय जादों। अब्ला भिडिअखौ लोगोफोर नायलांदो। बेयाव बे वेबसाइटआ आङो डाइरेक्ट आं डिसक्रिपसनाव लिंकखौ होगोन बे वेबसाइटनिखौ। नोंथाङा बेनिफ्राय डाइरेक्ट अनलाइन एप्लाइ खालामनो जुदि नोंथाङा हायोब्ला नाजायोब्ला नोंथाङा गासिखौबो खालामजोबनो हायो नङा होमबा? नाथाय आं बे भिडिअनि गेजेरजों माब्रैहाय अनलाइन खालामनांगौ बेखौ आं खिन्थाया, बाट आं नोंथांमोननो बिनि डिटेल्सखौसो आं खिन्थागोन। बिनि उनाव नेक्स्ट भिडिअ आं लाबोगोन जे माब्रैहाय अनलाइन एप्लाइ खालामनांगौ, मा डकुमेन्ट नांगोन, बोरैहाय खालामनांगौ बिनि सोमोन्दै आङो एक्सट्रा भिडिअ लाबोगोन। मानो होनब्ला बे भिडिअनि गेजेरजों आं गासिखौबो कभार खालामजोबनो हाया। स' नोंथांमोना डाइरेक्ट बे लिंकआव क्लिक खालामनानै बे वेबसाइटआव फैयोब्ला बेफोरबायदि मोनगोन। ओमफ्राय बिनि गाहायाव नोंथांमोना बेयाव गाहायाव मोनगोन मा खालामगोन नोंथाङा स्क्रल डाउन खालामनानै बेयाव आसाम डाइरेक्ट रिक्वायरमेन्ट डिटेल्स बिनि डिटेल्सखौ नोंथाङा बेयाव फरायनो हागोन। माने नोंथाङा मिन्थिग्रोना लानांगोन सिगां, बिनिफ्रायसो नोंथाङा अनलाइनखौ एप्लाइ खालामनो हागोन आरोखि। डाइरेक्टलि एप्लाइ खालामबा नोंथाङा गरबर जानो हागौ। नोंथांनि क्वालिफिकेसना बेसेबां बिनि हिसाबै एज लिमिटनि हिसाब दङ। स' नोंथांमोना बिनिफ्राय डिटेल्सखौ नायजानानै लाग्रोनो हागोन आरो। बेयाव अर्गानाइजेसन नेम आसाम डाइरेक्ट रिक्वायरमेन्ट ओमफ्राय कमिसन ADCR बिनि नामा अर्गानाइजेसना। ओमफ्राय एप्लाइ प्रसेस बेयो अनलाइनाव जागोन। ओमफ्राय गाहायाव दं एप्लाइ लास्ट डेट 29 डिसेम्बर 2023। 29 डिसेम्बर 2023 नि गेजेराव बिनि सिगां नोंथाङा एप्लाइखौ खालामनो हागोन आरोखि। टटेल पोस्ट दङ 12,600 ओमफ्राय पोस्ट नेम ग्रेड 3 आरो ग्रेड 4। एप्लिकेसन फिस निल, बेयाव नोंथाङा फ्रियावनो नोंथाङा अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन। ओमफ्राय क्वालिफिकेसन 8, 10 आरो 12 पास। 8, 10, 12 पास माने 9 थाखो, 10 थाखो आरो 12 थाखोसिम नोंथाङा बेसेबां नोंथाङा फरायनाय दङब्ला नोंथाङा बिनि गेजेराव एप्लाइ खालामनो हागोन आरो। खिन्थु बिभागा बेलेग जागोन। ग्रेड 3 ना बेसेबां पास जानांगोन, ग्रेड 4 ना बेसेबां पास जानांगोन बिनि सोमोन्दैबो नोंथाङा मिथिलांगोन भिडिअनि गाहायाव भिडिअनि गेजेराव। जइन निउ बेयाव नोंथाङा बे गोजौआव मोनसे लिंक दं टेलिग्राम ग्रुप, बेखौ नोंथाङा जइन खालामना लानो थिनदों। जुदि नोंथाङा अनलाइन एप्लाइ खालामदोंब्ला नोंथाङा बे टेलिग्रामनि थ्रुयै नोंथाङा आपडेटखौ मोनबाय थागोन आरो रिजाल्टखौ मोनबाय थागोन। बेयाव मा आपडेट फैदों बेयाव मोनजोबबाय थागोन। बेनिखायनो नोंथांखौ टेलिग्रामखौबो जइन खालामनो थिननाय जादों गाहायाव। बिनिफ्राय नैबेयाव दं एप्लिकेसन फिस निल, ओमफ्राय बेयाव जेन OBC ओमफ्राय MOBC गासिबो निल गोजा, ओमफ्राय SC ST बेबो निल। ओमफ्राय इम्परटेन्ट डेट एप्लाइ स्टार्ट डेट 10 नभेम्बरनिफ्राय बेयो स्टार्ट जादों। गोबाङानो एप्लाइ खालामगासिनो आरो एप्लाइ लास्ट डेट 29 डिसेम्बर 2023। बिनिफ्राय आसाम डाइरेक्ट रिक्वायरमेन्ट 2023 बेयाव नेम अफ पोस्ट ग्रेड 3 एन्ड ग्रेड 4 ओमफ्राय टटेल नङ पोस्ट 12,600 पोस्ट दङ। ग्रेड 3 आव 7,600 पोस्ट दङ, ओमफ्राय ग्रेड 4 आव 5,000 पोस्ट दङ आरोखि। ओमफ्राय बेयाव रिक्वायरमेन्टनि नामखौथ' आं सिगाङावनो खिन्थाबोबाय। बेयाव नोंथाङा बिनि गासैबो डिटेलखौ नोंथाङा नायग्रोनानै ला, सिगां मिथिग्रोनानै ला। बिनिफ्राय बेयाव नोंथांना बेयाव बुंदों ADRC एज लिमिट, बेनो जाहैबाय 18 बोसोरनि गाहायाव जानो मोननाय नङा। 18 बोसोरनिफ्राय लानानै नोंथाङा 40 बोसोर बा 40 बोसोरनि अभारबो जानो मोननाय नङा। 18 बोसोरनिफ्राय 40 बोसोरनि गेजेराव नोंथांनि बैसोआ जानांगोन। ओमफ्राय बेयाव गाहायाव दङ आसाम डाइरेक्ट रिक्वायरमेन्ट ग्रेड 4 भेकेन्सि टटेल। ग्रेड 4 नि भेकेन्सिया बेयाव बुंदों 1,950 क्लास 8 निया पस्टआ 1,950 दं। ओमफ्राय HSLC जिथु मेट्रिक बिनिया 1,600, ओमफ्राय HSLC विथ ITI नोंथाङा लादोंब्ला 1,990। अके, 1,990 दा पस्ट दं। टटेल 5,000 पस्ट दं ग्रेड 4 ना।
इनिफ्राय गाहायाव दङ ग्रेड नैबेना जाहैबाय क्वालिफिकेशन नटिफिकेशन रिक्वायरमेंट फर वेरियस क्लास 3 पोस्ट आर फलोस ओमफ्राय बेयाव कैटेगरी 1 बेचलर डिग्री लेभेला 4055 दङ ओमफ्राय कैटेगरी 2 एसएसएलसी लेभेलना 3127 दङ ओमफ्राय कैटेगरी 3 एसएसएलसी लेभेल 418 टा टोटल 7600 टा पोस्ट दं ग्रेड 3 ना ओमफ्राय ग्रेड 3 कैटेगरी नेम अफ रिक्वायरमेंट बेबो फैसो ओमफ्राय नो पोस्टा ग्रेड 3 ना 4055 पोस्ट दं आरो ग्रेड 3 ना ओमफ्राय दानिया ग्रेड 3 निया नोंथाङा मा होनांगौ इम्पोर्टेन्ट वेबसाइट लिंक्स अनलाइन एप्लाइ लिंक ग्रेड 3 निया जुदि नोंथाङा ग्रेड 3 खौ एप्लाइ खालामनो सानदों अब्ला नोंथाङा नैबे अनलाइन एप्लाइ लिंक ग्रेड 3 होनाय दङ बेयाव क्लिक हेयाराव क्लिक खालामनांगोन आरो नोंथाङा ग्रेड 4 निखौ एप्लाइ खालामनो सानदों अब्ला नोंथाङा क्लिक हेयार बे गाहायनिखौ क्लिक खालामनांगोन आरोखि बे गासिबो बिनि अफिशियल अनलाइन एप्लाइ खालामनायनि लिंकखौबो बिनि गाहायाव नोंथाङा मोननाय जागोन स' नोंथाङा बारा गोबाव खालामालासिनो नोंथाङा बे अनलाइन एप्लाइ ग्रेड 3 ग्रेड 4 सिलेक्ट खालामनानै सायख'नानै नोंथाङा खालामनो हागोन आरोखि अके मानि साख्रि दङ बेयाव गासैबो नोंथाङा गाहायाव नोंथाङा बिनि डिटेल्सखौ मोनजोबगोन आरोखि अके लोगोफोर अब्ला आं नोंथांमोननो अनलाइनखौ माबोरैहाय एप्लाइ खालामनांगौ ग्रेड 3 आरो ग्रेड 4 नि बिनि सोमोन्दै आं भिडिअ लाबोगासिनो दं मा डिटेल नांगोन मा डकुमेन्ट्स नांगोन बिनि सोमोन्दै आं नोंथांमोननो खिन्थागोन आरो लाइभ आं नोंथांमोननो अनलाइन एप्लाइ खालामनानै खिन्थागोन अके लोगोफोर अब्ला नोंथाङा बिनि डिटेल्सखौ एसेबाबो मिथिबाय जानांगौ लिंकआ डिसक्रिप्शनाव दं नोंथाङा गासैबो बिनि डिटेल्सखौ मोजाङै मिथिनानै लाग्रो बिनि उनाव आङो आरो नोंथाङा हायोबा अनलाइनबो एप्लाइ खालामनानै ला आरो जुदि हायाखैब्ला कमेन्ट खालामना खिन्थाहर बिनि सोमोन्दै आं नेक्स्ट अनलाइन एप्लाइ खालामनायनि भिडिअ लाबोगोन अके लोगोफोर अब्ला भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम भिडिअ बेखिनियावनो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै बेल नटिफिकेसन खालामनानै हो जाहाथे बेफोरबायदि इनफरमेटिभ भिडिअ नोंथांमोना नुबाय थानो मोनो आरो बे भिडिअखौ फेसबुकाव नायदोंबा हानायमानि शेयार खालाम आरो पेजखौ फल' खालामनानै अब्ला भिडिअ बेखिनियावनो लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ टाटा बाय बाय एन्ड टेक केयार